गाइस गिबियावनो आंनि अननाय जासिमा मा जाबाय थाखो जोंनि बर'फोरा खालि हमजानाय गुवाहाटीयाव हमजानाय बेंगालर हमजाबाय बे हमजानाया बेंगालराव हमजालायबाय जोंनि बर' सिख्लाफोरा बेंगालराव माल देहा फानोमोन हमजाबाय हमनांगौ हमनानै ससियेल मिडियायाव आपल'ड हो जों मोजां मोनदों खालि हमजानायल' जोंनि बर'फ्रा खालि हमजानायल' मा होनबावगोन जोंनि बर'फोरखौ मा होनबावगोन जोंनि बर'फोरा खालि हमजानाय बुजानाय मा जाबाय थायो बेंगालराव माल देहा फाननायानो हमजालायबाय थेट लाजिबाय आं बर' सिख्लाफोरखौ आं लाजिबाय आरो बेफोरबायदिखौ बन्द' खालाम जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोर माल देहा फाननायफोरखौ बन्द' खालाम आं बर' हारिखौ अनो आं बर' हारिखौ रागा जोङाखै आं बर' हारिखौसो बासायदों खालि हमजानाय मा जाबावगोन दे लाब गैला जोंनि बर' हारियाव खालि हमजानायसो नुजाबाय थायो खालि हमजानाय नुजाबाय थायो दे बाय बाय।